सिखोला नों बर' सिखोला, गोसोनि बिलोआव बारनाय नों बारसेल' बिबारा। हेल' एभरिवान, खुलुमबाय। स' लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गोदान मोनसे आपडेट भिडिअ'आवहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारि बिथांनि मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं सुपारहिट मिउजिक भिडिअ'नि सायाव आपडेट लानानै। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ'खौ जोङो माब्ला आरो बबे प्रडाक्सनाव नुनो मोनगोन आरो सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन, स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअ'खौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर, मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारि बिथांनि रोजाबनायाव गोदानै फैनो गोनां सुपारहिट निउ इयारनि बे मिउजिक भिडिअ'नि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय सरलपारा। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां सरलपारा आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों जेसि नार्जारि बिथांजों लोगोसे निजोरा रामसियारि बिथांमोना। आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ'आव गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामगोन जेसि नार्जारि बिथाङानो, आरो बिथांजों लोगोसे गाहाय फावखुंग्रियाव दं जोंहा हेलि नार्जारि बिथां। आरो बे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ'नि डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लक्ष्मि ब्रह्म बिथां, डिअपिखौ होदों सान बर' बिथां। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां आपकामिं जेसि नार्जारि बिथांनि रोजाबनाय आरो फाव खालामनायाव फैनो गोनां सरलपारा सुपारहिट निउ इयारनि मिउजिक भिडिअ'खौ जों नुनो मोनगोन इउएन क्रियेसन इउटुब चेनेलावहाय। ओमफ्राय लोगोफोर, बे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ'नि मेथाइखौथ' नोंथांमोना सिगांनि इन्ट्र' भिडिअ'आव एसेबाबो खोनाखाबाय। स' सिगांनि इन्ट्र' भिडिअ'आव खोनानानै नोंथांमोना माबायदि मोनदों, कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबावदे लोगोफोर। आरो सोर सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं, नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर, दायो बे मिउजिक भिडिअ'नि शुटिंआ सोलिगासिनो दं। आसा खालामो साननैसोनि उनावनो जोङो बे सरलपारा मिउजिक भिडिअ'खौ इउएन क्रियेसन इउटुब चेनेलावहाय नुनो मोनगोन। स' लोगोफोर, दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर, गोजोन्थों।